खुलुमबाय गिबियावनो नागिर नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोननानै नोंथांमोना अरुणाचल स्किमनि जोहै मासाव 1250 थाखा फैसाखौ नोंथांमोना मोननाय नंला नोंथांमोना थिखौनो खोनादों जानांगौ नोंथांमोना इलेक्शननि उनाव 1250 थाखा फैसानि जायगायाव नोंथांमोना डाबल गुना फैसाखौ मोननो हासिगोन दा बेनिखायनो बेसेबां नोंथांमोना अरुणाचल स्किमनि जोहै इलेक्शननि उनाव मासै मास फैसा मोननो थांगासिनो दङ दा बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब फैदों होननानै आं बेखौ बुंनो नांगोन दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय थाग्रोबायदि गिबियावनो गासिबो नोंथांमोना नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनि स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो आं गिबियावनोथ' बेसेबां बारायना होनो नागिरखो बेखौ खोन्थाहरनायनि सिगाङावनो आं नोंथांमोननिसिम नैबे बाथ्राखौबो बुंहरग्रोनो नांगोन मानो होनोबा गोबांनो माखासे दुखु जागोन जायफोर नोंथांमोना अरुणाचल स्किमनि सेलेक्ट जायाखै जायफोर नोंथांमोना अरुणाचलनि मुलाम्फाखौ मोननो हायासै जायफोर नोंथांमोननिया नामा दानजाबाय दा नोंथांमोना जाहाथे दुखु जाया दा बेनिखायनो आं नैबे रादाबखौबो खोन्थाहरनो सानदों इलेक्शननि उनावनो 15 लाखनिबो बांसिन अरुणाचलनि थाखाय जोंहा आरोबाव गोदान एप्लाइ खालामनाय जानो थांगासिनो दङ आरो बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना जेनेबा अरुणाचल स्किमनि लाबखौ सिगाङाव मोनबाय थानो हायोमोन दायो नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हालाबा नोंथांमोनाबो मुलाम्फाखौ मोनफिननो हागोन नोंथांमोना ब्लक अफिसाव थांनानै खामानिखौ मावनानै हायोबानो नोंथांमोननिसिमबो नैबे 9000 फैसा मोनैखौबाबो नोंथांमोननिसिम सोना हरफिनगोन दा बे जाहैबाय जोंहा गोजोनथाव रादाबा दा बेनिफ्राय फैदो नोंथांमोननिसिम मा जोंहा गोजोनथाव रादाब ओंखारना फैगोन अरुणाचल स्किमनि नैबे 1250 थाखा फैसाखौ नोंथांमोना मास मोनसेयाव 1250 थाखा फैसा मोनोमोनथ' दा बेखौ इलेक्शननि उनाव बेसेबां खालामगोननो 3000 खालामसिगोन मासै मास दायो बेसेबां खालामसिगोन 3000 खालामसिगोन नोंथांमोना थिखौनो खोनादों जानो हागौ नोंथांमोना बेसेबां मोननो हायोमोन मासाव 1250 थाखा नोंथांमोना अरुणाचल स्किमनि जोहै मुलाम्फाखौ मोननो हायोमोन दा इलेक्शननि उनाव नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन 1250 थाखानि जायगायाव नोंथांमोना 3000 मोननो थांगासिनो दङ दा बे मोनसे गोजोनथाव रादाब नङा होनबा नाथायबा मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननिसिम आरोबाव बुंहरबावनांगोन जेनेबा बिथांमोना बुंदों इलेक्शननि उनाव 3000 खालामगोन होननानै दा इलेक्शननि उनाव मा मासनिफ्राय बिथांमोना 3000 खालामगोन दा बेखौथ' जोङो समा फैबासो मिथिगोन दा जिखायानो जाया मानो बिथांमोना इलेक्शन जोबनाय लोगो लोगोनो जेनेबा 3000 बिथांमोना खालामाबो जानो हागौ आरो सोर खालामगोन हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारा जुदि जोंनि नैबे माबायाव आसामाव बिथांमोना सरकारखौ खालामफिननो हाबासो बिथांमोना 3000 फैसाखौ नोंथांमोननिसिम सोना हरगोन दा बेखौबो नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना कंग्रेस दला मा नोंथांमोननिसिम रादाय होदों बेखौ मिथिगोना मिथियाखै आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोखांबायमोन बिथांमोना साफ्रोमबो महिलाफोरनो जायफोर बिथांमोना फालांगि मावनो सानदों जायफोर बिथांमोना फालांगि मावगासिनो दङ बिजनेस खालामगासिनो दङ दा बिथांमोना बेसेबां फैसा होगोन होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन नोंथांमोना गोसोआव दंना गैला सोर नोंथांमोना गोसोआव दं बेखौ खोन्थाहरबानो जाबाय आंनो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरदोंमोन महिलाफोरनो बिथांमोना बेसेबां फैसा होगोन बेखौ दा बेनिखायनो आं खोन्थाहरनोसै दे 50,000 बिथांमोना पार मान्थ फैसा होगोन होननानै कंग्रेस दला नोंथांमोननिसिम रादायखौ होदों जुदि कंग्रेस दला एबा नैबे आखाइनि फिक्सारनि सरकारा जुदि आसामाव फैयोबा बिथांमोना नोंथांमोननिसिम हिनजावसाफोरनो जायो फालांगि मावनो थाखाय मास मोनफ्रोमबो बेसेबां फैसा सोना होगोननो 50,000 फैसा सोना होगोन बे जाहैबाय कंग्रेस दलनि रादाया बेनि अनगायैबो बिथांमोना गोबां रादाय होदों आं नोंथांमोननिसिम भिडिअखौ लाबोखांबाय नोंथांमोना चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दा जिखायानो जाया मानो अरुणाचल स्किमनि फैसाखौ नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारा जुदि आसामाव फैफिननानै बिथांमोना सरकारखौ खालामनो हाफिनोबा नैबे अरुणाचल स्किमनि 1250 थाखा फैसानिफ्राय बारायनानै बिथांमोना 3000 नोंथांमोननिसिम खालामना हरसिगोन आरो जायफोर नोंथांमोना 9000 फैसाखौ दाखालि मोननो हायाखै बेखौबो इलेक्शननि उनाव नोंथांमोननिसिम सोना हरगोननो दा बेखौ नोंथांमोना दायो मिथिना मोननो हाबाय जानो हागौ दा जिखायानो जाया मानो सोरनि सरकारानो फैया मानो जेनेबा बिजेपिनि सरकारानो ना कंग्रेसनियानो जा सोरनि सरकारानो फैया मानो नैबे अरुणाचल स्किमनि फैसाथ' बारायखागोनखा आरो महिलाफोरा गोबां मुलाम्फाखौ मोनखागोन जिखिनि जा सरकारानो फैया मानो दा बेखौ नोंथांमोना गासिबो नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हाबाय जानो हागौ दानिया नोंथांमोना गासिबो भिडिअनि कमेन्ट बक्सआव गावबागावनि रायखौ नोंथांमोना खोन्थाहरदो नोंथांमोना मा सानदों नैबे अरुणाचल स्किमनि 1250 थाखा फैसाखौ बिथांमोना इलेक्शननि उनाव माब्ला 3000 खालामगोन थाबैनो बिथांमोना खालामगोन ना बिथांमोना बोसोरसे गुराय होखांनायनि उनावसो इलेक्शन खाथि जेब्ला 2000 माबाफ्राव 31 फ्राव जेब्ला इलेक्शन जाहैफिनगोन बै समावसो बिथांमोना नैबे अरुणाचल स्किमनि फैसाखौ बारायहैगोन नामा दा बेफोरखौ सरकाराव फैफिननो हायोबा आरो दा बेफोरखौ नोंथांमोना भिडिअ बक्सआव कमेन्ट खालामनानै गावबागावनि रायखौ नोंथांमोना होबानो जाबाय दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबनोबो शेयार खालामना होदो जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे रादाबनि बागै मिथिनानै मोननो हायो दा बेनिफ्राय आंनिबो आरो लास्टआव खावलायनाय थाबावबाय नोंथांमोना गोबांनोथ' भिडिअखौ नायो आं नोंथांमोननिसिम गोबां स्किमफोरनि भिडिअखौ लाबोयो नाथायबा गोबां मानसिफ्रानो दिनैसिमबो माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायाखै आरो भिडिअखौल' नोंथांमोना नायो
दा जिखायनो जामानो आं नोंथांमोननिसिम खावलायदों जायफोर नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायलायबानो जाबाय जाहाथे आंबो गोसो गुदुङै नोंथांमोननिसिम भिडिअखौ लाबाय थानो गोसो जायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों